हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोन गोबांथारानो मोनथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। नाथाय बे सावथुनखौ माबेहाय आरो माब्ला नुनो मोनगोन बेखौ गोबाङानो मोनथियाखै जानांगौ। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बे सावथुनखौ गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं, नोंथांमोन बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। बेनो जादों लोगोफोर मिचेल मुसाहारि बिथांनि स्ट'री स्क्रिप्ट लोगोसेनो डाइरेक्सन खालामनाय, बिरफुं महिलारि बिथांनि प्रडिउस खालामनाय, साननैसोनि गेजेरावनो रिलिज खालामजानो गोनां जाफुंगोन 2 मुंनि कमेडि बड' सावथुन। बे सावथुनाव नोंथांमोना फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'निनो फावखुंग्रि दैमु बर' आरो फावखुंगुर बिरफुं महिलारि, लोगोसेनो गोबां फावगिरिफोर। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बे सावथुनखौ बे बोसोरनिनो फैबाय थानाय जुन दाननि सेथि रबिबार खालिनिफ्रायनो निउब' एपनि गेजेरजों नुनो मोनसिगोन होननानै फोरमायहरदों। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बे सावथुन एबा कमेडि सिरिजखौ नायनो थाखाय नेनानै दंमोन, नोंथांमोना फैबाय थानाय जुन दाननि सेथि रबिबारनि गेजेराव निउब' एपनि गेजेरजों नुनो मोनसिगोन आरो बै सानखालि बयबो नायहैगोन होननानै मिजिंथिबाय। बेजों लोगोसेनो बे सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों। जेबो